खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। आथिखालावबो जोंनि गेजेराव दाबो गोबांथार जायगायाव एबा ओनसोलफोराव बेबायदिनो दै मोनलोङै जायगाफोराबो दंबाय थायो। नंगौ, बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय आथियाबारि ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो दै रानस्रावनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादोंमोन, जेराव रायजो राजाफोरा दैनि थाखाय गोबां बेबायदिनो हाहाकार जाबाय थानो गोनां जानायखौ जोङो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन। नंगौ, थारैनो बेबायदिनो आथियाबारि अदेबानि क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय आथियाबारि ओनसोलाव गासै 11टा गामिनि रायजो राजाफोरा दैनि आंखालाव हालाय हाफाय जानो गोनां जादों। जायखौ नोजोर बोनानैनो अदेबानि नुनानैनो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा गावनि जा हायो मदद होनानै बिथाङा क'क्राझार जिल्ला बेंगिरिजों सावरायज्लायनानै बै दै रानस्रावनाय अदेबानि दै मोनलोङै जायगाफोराव दै राननायनि बेबस्थाखौ अदेबानि हेफाजाब होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा बे बाथ्राखौबो रोखायै बुंथिनानै होखादों दि थारैनो बे हेफाजाबा अदेबानि पारमानेन्ट नङा, बियो खालि दान्दिसे समनि थाखायल', अदेबानि बेयाव पारमानेन्ट सल्युसनखौ जों खालामनानै होनो हाया। बेनि थाखायनो बेफोरखौ गासैबो सरकारा खालामनांगौ। अदेबानि सेन्ट्रेल सरकारनि मोनसे स्किम दङमोन, बेखौ दासिमबो कन्ट्रेक्टरफोरा मावफुंनानै होआखै। बेनिखायनो बेखौ थाबैनो मावफुंनांगौ होननानैबो बिथाङा बुंथिदों। लोगोसेनो बिथाङा आरो खावलायबावनाय बायदिब्ला खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मोनफ्रोमबो हारियारि आफाद अदेबानि आफाद आरो सुबुंफोरानो बेफोरबायदि आंखाल समाव गावजों गाव हेफाजाब होलायनांगौ। अदेबानि गावजों गाव फारागथि लाबोआलाफानो बैफोरबायदि ओनसोलफोराव थांनानै गावबा गावनि एबा बयनिबो आंखालखौ हेफाजाब होलायनानै सुबुं सम्पद दानायाव बयबो मैखोम बाहागो लानांगौ होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौबो नुनो मोनबाय थानाय जादों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बर' बिजोंजों फरायनानै टप 10 मासि आवग्रिनो हानाय जिल्लानि सिङाव थानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायनायखौ नुनो मोननाय जायो। मख'नो गोनांदि मैयानि बे बरायनाय हाबाफारियाव आथिखाल आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारियाबो बाहागो लाफैनानै फरायसाफोरखौ नोजोर बोनानै गोबांथार बेसेन गोसा अदेबानि थुलुंगायारि बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंदि दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन मिरुनिफ्राय लानानै जिल्ला दख'रा आरो इउनिटफोराव बेबायदिनो फरायसाफोरखौ नोजोर बोनानै थुलुंगा होनांगौखौ थांखिनानैनो बिथांमोनहा बेबायदि टप 10 अदेबानि मेट्रिक पासआव फार्स्ट डिभिजन जानो हानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायबोबाय थादों। थिग बेबायदिनो उदालगुरि जिल्लायाबो मैया गावसिनि जिल्लानि सिङाव गोग्लैनाय गासै फरायसाफोरनि टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय जायो, जेराव बे हाबाफारियावनो मानगोनां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बिटिआरनि गोबांथार इएम फोरजों लोगोसे ओनसोलनि गोबांथार फोरोंगिरि आरो सोद्रोमा अदेबानि मेलेमजिबि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफानानै मैखोमै जाफुंसारहोनायाव हेफाजाब होदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बारग' एनडिएफबि नारद बसुमतारी अदेबानि बिनु सारआ गोब्राब बेरामजों गोबाव समनिफ्रायनो भुगिनानै थाबोनायखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों सम सम नुबोबाय थादोंमोन। नाथाय बिथाङा बे बेरामजोंनो नाख्रेबजानानै मैया हरनि 12थासो बाजियाव रुंसारि जाबाय अदेबानि बे बुहुमखौ नागारलांबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। थारैनो बे बाथ्राखौ लानानैनो माखासे खौरांगिरिफोरा बिथांनि बिसिनाव सोंनाय बायदिब्ला थारैनो बिथांनि बिसिया खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिथां नारद बसुमतारी अदेबानि एनडिएफबिनि बारग' केडार बि नुसारखौ गोब्राब बेराम जानानै थानाय समाव रावबो एनडिएफबि लोगोफ्रानो नायफैयाखैमोन अदेबानि सरकारनिफ्रायबो जेबो बेबायदि अनसुंथाइबो मोननाय जायाखै होनना बिथाङा बुंथिनानै होदों। बेनिखायनो बिथां बिनुसारनि बिसिया बुंथिनानै होनाय बायदिब्ला सरकारनि जेनोखि मोननांगौ मोन्थाय बेफोर मोननांगौ मोन्थायफोरखौ जाहाथे सरकारा गावनो होयो,
मानोना गावहाबो दायो फिसाज्ला सासे दङ। बे फिसाज्ला सासेखौ फरायनायाव एबा जौगाहोनायाव नायलांनांगौनि थाखायनो सरकारनिफ्राय जानाखि अनसुंथाइ मोननांगौ बेफोर गासिबो अनसुंथाइखौ फिसाइ थैखांनायनि उनावबो जाहाथे मोनो, बेनि थाखायनो बिथाङा सरकारनिसिम खावलायहरनायखौबो नुनो मोननाय जादों। क'क्राझार UN एकाडेमिनि बानजायनायाव गुबुन गुबुन बोसोराव फालिबोनाय बायदिनो 18 मे एबा बर' बिजों सानजों लोब्बा लाखिनानै बिथांमोनहा 2024 आरो 2024 मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार लानानै पास जानो हानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायबोनाय जादों। नंगौ, बेबायदिनो गुबुन गुबुन समाव फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे बिथांमोननि बिमा बिफा अदेबानि दिथागिरिफोरखौ बरायबोबाय थानाय बायदिनो मैयाबो बे हाबाफारिखौ 18 मेजों लोब्बा लाखिनानै हाबाफारि बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, बिटिआरनि EM रन्जित बसुमतारी, क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि गोरायुं लोगोसे गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बर' थुनलाइ आफादनि नाजानायावनो दिनैसिम बर'आ 18 मे सानखौ फालिनो मोन्दों। अदेबानि बर' थुनलाइनि नाजानायावनो एबा बेबायदि मैखोम हेफाजाब होनानै बयबो खामानि मावनायावनो दायो बर' बिजोङा अदेबानि बर' रावा भारत सरकारनि 8थि फारिलाइयाव सोसनजाबाय। अदेबानि आथिखालाव गोजौ थाखोआव मासि आवग्रिनो हाबाय होननानै बुंथिनानै होदों। लोगोसेनो क'क्राझार UN एकाडेमियाव गासै गोबांथार गोरिब नखरफोरनि फरायसुला फरायसुलिफोरानो 93 गाहाम पारसेन्ट मोननानै बिथांमोनहा उथ्रिसारनो हादों। बेनिखायनो बिथांमोननि थाखाय बिटिआर सरकारा होनाय बड'फा मिशन सुपार 50 नि अनगायैबो जाय बिथांमोनहा बेयाव जायगा मोना बैबायदि फरायसाफोरखौ थोंजोङै एबा खेंसालियायै माबोरै हायो सहाय खालामगोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनायखौबो नुनो मोननाय जादों। अख्रां जीपीटीनि जोहैनो जोङो दायो गुगोलाव बर' रावजों सार्च खालामनानै जोंनो नांगौ फिननायफोरखौ जोङो मोननो हासिगोन। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों मैया क'क्राझार सरकारि फरायसालिमानि सासे बिबुंगोरा डक्टर कमल बड'सा बिथाङा। जों बयबो मिथिगौ आथिखालाव गुगोलनि जोहैनो गावबागाव रावारि सोदोबफोरखौ एबा रावारिजों जोङो गावनि नांगौ जानाय गासैबो फिननायफोरखौ गुगोलनि जोहैनो मोननो हाजोबो। नाथाय जोंनि गोबांथार सुबुंफोरानो इंराजि राव रोङैयाव जोंनि नांगौ जानाय फिननायफोरखौ जोङो गुगोलनिफ्राय नागिरनायाव गोब्राब जाबाय थादोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो दायो बर' रावनि जोहैनो जोङो गुगोलाव थांनानै बर'नि सोंनानैनो बर'नि फिननायफोर जा नांगौ जायो बेफोर गासैखौबो मोननो हानाय खाबुखौ मोननो हासिगोन। नंगौ, बेफोर बाथ्राखौ बुंथिनानै होदों मैया क'क्राझार सरकारि फरायसालिमानि सासे बिबुंगोरा कमल बड'सा बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा मैया 18 मे अदेबानि बर' बिजों सानजों लोब्बा लाखिनानै मोनसे वेबसाइट फोसावनानै होदों। जाय वेबसाइटनि गेजेरजों दायो गुगोलाव थांनानै बर' रावजोंनो बर'नि फिननायफोर मोननो हासिगोन। जाय अख्रां जीपीटीनि गेजेरजों थांनानैनो बिथांमोनहा दायो गुगोलाव गावनि नांगौ जानाय मुवा बेसाद अदेबानि फिननायफोर एबा गासैबो लिरथि डाटाफोरखौनो जोङो बर' रावजोंनो मोनजोबनो हानाय खाबुखौ बिथांमोनहा खालामनानै होबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों।